बारहुंखानि पार्ट 3 भिडिअ लोगोफोर नैबे भिडिअआहाय तो नैबे भिडिअखौ आङो लानानै फैफिनबावनाय जाबाय दिनै एकदम माने दासिमबो साफा खालामजोबनो हायाखै आं उनथिंजाय एसे दिन्थिहरनि नैबे दंफाङा माने एकदम दाबो गोलैनानै दं आरोना साफा जाजोबाखै बेफोरखौ मावनांगौ तो आङो एसे माने मबाइलावनो बांसिन बेस्थ' जानानै थायोना बेनिखायनो एसे माने खामानिफोरखौ लेहेम मोनलायलाङो आरो तो बारियावहाय दा हाबफैबाय मादाराबो माने बिथिंजाय खामानि मावगासिनो आंखौ एसे रायहरगासिनो आरोना खामानि मावैखाय तो आङो एकदम मबाइलावनो एसे बेस्थ' थाबाय थायोना न' सिङाव तो मादारा एसे माने आंखौ रायहरगासिनो आरोना माने खामानि मावनो फैदों होननानै एसे आङो दा खामानिखौनो मावदिनि एसे दिन्थिगोन रायजोफोर तो मबाइलाव बेस्थ' थाबाय थानानैथ' मोनजायाना तो खामानिखौ मावनांगोन ना दा एसे गय दंफांखौ जावखुनि आरो एसे गय सय माने दाख्लै बायसिननानै ओरैबायदि माने गय सायावनो बायना होदों आरो तो एसे दिन्थिलांगासिनो रायजोफोर नै बिथिंबो नै गया थबस्र' बायनानै दङ बेयावबो एसे फांसे गायसनना होनो मोनबा मोजां जागौमोन आरोना नैबे दंफाङा बायदों बन जासिगोन बेयो नैबेयाव गय गायनांगौ माखासे माने जावखुनो दं नै बेखौनो एसे मावनो लाबाय आरोना नैबेयाव नै चक्लेट दंफां दं फांसे एसे बेखौ जावखुनानै होबा मोजां जागोन आरो दिन्थिगासिनो फांसे गायस्लायबाय दाख्लै बारहुंखाजों माने ओरैबायदि बायजोब्बायमोन नै गायस्लायबाय बिनिफ्राय माने बिथिंजाय गय दंफां दङमोन तो बेखौ जावखुदों आरो बेहाय गायबाय फांसे आरो बिथिंजाय लागायबावनि मेंनाय मोनो जावखुगासिनो आङो एकदम खन्थाजोंनो होख्लायगासिनो आरोना लोगोफोर उपाय गैया लांदां जाजोबो नङाबा बारिया तो नायै एसे गायसननानै होनि बारहुंखाया साफा खालामलांजोबदों माने एसे जावखुदोनि केमेरा हमनो एसे दिगदार बेखायनो नैबेयावनो जावखुगोन ओइथिं फांसे दंबावो नै जावखुगासिनो आङो गय मेंबायलै लोगोफोर नै एकदम जावखुगासिनो आङो उपाय गैया दंबावोसो बेखौ उनावहाय जावखुनोसै आरो फैगोन बोसोराव गोगोम मेंबाय एकदम गोलोमफ्रुजोबखायो तो जावखुगासिनो जोबथ'बाय आरोना तो बेखौ दा गायस्लायनानै लानोसै बारहुंखाजों माने गयफ्रा एकदम साफा जालांजोब्बाय तो गायस्लायाबा फैया आरोना मा खालामनो प्राकृतिक दुर्जग ना मा होनना बुङो बारहुंखा फैयोबाथ' रावबो लाखिनो हाया बिल्डिंआबो गासिबो थांजोबगोन जुदि स्पिड फैयोब्ला दा जेन' हक गोलाव खालामा लोगोफोर ब्लगा बेनोमोन आरो बेहाय फुलिफोर गायना होनांगौ आंना माने चक्लेटनि बेखायनो एसे जावखुबाय आरोना नैबे माने फुरा थबस्र' जदोंमोन आरो दा बेखौ दानफायनांगौ बिनि जायगायाव सिङाव गायना होनांगौ आरो बेहाय फांसे गायबाय एकदम गोजौखा आरोना आरो गायबाय सिगाङावहाय बैथिं आरो बिथिं जावखुना दोननाय दंबावो आरो गायनोसै जावखुना दोननाय दं नै बिथिंजाय बेफोरखौ गायजोबनांगौ सब दासिमबो साफा खालामजोबनो हायाखै लोगोफोर नै एकदम दंफाङा गोजौआव नांथानानै दं बारहुंखाजों बायनायानो आरो ओरैजाय माखासेखौ हास'नानै बन खालामबाय माखासे हायाव गोलैनानै दं नै बेखौ साननैसोनि उनावसो मेचिनजों हास'नांसिगोन बिथिंजाय नै एकदम जाबना दोनजोब्बाय आरोना गोलाव खालामला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओरै गोजौआव माने खहे जानानै दं आरो गोजौआवनो न'आवहाय बाथामखौ लागायनो हायाखै दाबो एकदम बारहुंखाया बेखिनियावनो ज्राव बायनानै बिराद जमा जाजोबनानै दंमोन थिं खहे जाजोबनानै दं आरोना नै बेयावबो बिराद खहे जानानै दं थिङा
रायजोफोर आं गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय